खुलुमबाय। दिनै गोथार बुधबार सान जानुवारि दाननि 13 खालार माजबाद दखरा दुलाराय बाथौ गौथुमनि सिङाव थानाय 2 नं गोजोनपुरी गामियाव गोदानै गामिनि 15 गं नखरनि रायजो राजाफोरा ज' जानानै गंसे समायना बाथौ थानसालि लुफुंना गोथार सिजौ बिफां गायनानै बाथौ गायसननाय गोथार हाबाफारिखौ मावफुंनाय बे गोथार हाबाफारियाव बाथौ थानसालिखौ बेखेवना होदोंमोन उदालगुरि जिल्ला दुलाराय बाथौ गौथुमनि अरायथा फोसावगिरि गेदेमा मुस्रि बिबिराम धोरोमनि फिरफिलाखौ बिरहोदोंमोन माजबाद दखरा दुलाराय बाथौ गौथुमनि आफादगिरि मुस्रि खौरांसा दैमारि। गोथैसि बावनाय हाबाफारिखौ मावफुङो माजबाद दखरा दुलाराय बाथौ गौथुमनि फोसावगिरि मुस्रि हरसिं बसुमतारी।
जेबे मुलुग संसाराव जोंनि गासैबो हारि माहारिफ्रा मोनफा मोनफा धोरोम दङ आरो बे धोरोमनि नेरसोन महरै बयहाबो फिरफिला दङ। दा बे हिसाबै बे फिरफिलानि माखासे ओंथिनि गेजेरजों जिखिनि बेरखांनाय बिथाङा बुंलांदोंमोन, थिग बेबायदिनो जोंनि बे मुलुग संसारनि मोनसे गोथार बाथौ धोरोम हिसाबै बे बर'फोरनि मोनसे गोथार बाथौ धोरोम हिसाबै बेयो दिनै जोङो बयबो थुबुर जानानै बेखौ मावफुंनायनि सिगां जेरैबायदि जोङो गोथैसि बावनायनि मोनसे हाबाफारिखौ जोङो लानाय जादों। दा नाथाय जों बयबो मिथिगौ बै समनि जोंनि आबौ आबैमोननि सिगां जा आजौ आजै दङमोन, दिनै बिथांमोननि मुंखौ फारियैनो नोंथांमोना जुदि बाथौ धोरोमनि माखासे गोथार बिजाब जेरै गोथार मैखुन बिजाब बा बाथौ थाननि बिजाब बेफोराव नायोब्ला जोङो दिनै रोखा रोखा मोननो हायो बिथांमोननि मुङानो जाबाय बै आगु समनि जोंनि जिथुनिखि मख'नांगोनदि गामिनि साखाथि फाखाथियाव थानाय गोबां बाथौ सिबियारि रायजो राजाफोरा बे हाबाफारियाव गोसो गोथारै जागायनायनिफ्राय जोबजासिम जोबोद गोजोनै बाहागो लानानै हाबाफारिखौ जाफुंसार होनायाव हेफाजाब आरो मदद बे हाबाफारियावनो बाहागो लादों माजबाद दखरा दुलाराय बाथौ गौथुमनि नेहाथारिजों लोगोसे गोबां बिबानगिरि, माइनाव आफादनि नेहाथारिजों लोगोसे गुबुन गुबुन बिबानगिरि आरो लाइमोन आफादनि बिबानगिरि बिथांमोना। मख'जाथावदि हाबाफारियाव बुंथिगिरि आलासि महरै बाहागो लादों उदालगुरि जिल्ला दुलाराय बाथौ गौथुम लाइमोन आफादनि आफादगिरि मुस्रि बिनय मुसाहारि बिथां। गोजोनपुरि गामिनि गं 15 न'खरनि साफ्रोमबो रायजो राजा बिथांमोननो आंनि गोसो गोरबोनिफ्राय सिबिनाय आरो खुलुमनायखौ आं गिबियाव बावग्रोबाय। बिथांमोना दिनै जि मोनसे रंजानाय आरो गोजोननाय मोनदों, बेखौ जानांगौ नैबेवहाय जिरायनाय माखासे मानसिफोरनि गोसोआव बारा मोननाङाखै जानांगौ आरोखि। नाथाय नैबे गामिनि रायजो राजाफोरा दिनै अन्तत जोबोद गोजोनदों, बिराद खुसि मोनदों, बेखौ आं मोजाङैनो मिथियो। मानोना बिथांमोना दिनै मोनसे मोजां मोनसे हाबाफारि मावफुंबाय, मोजां हाबाफारि मावफुंनानै मोनसे जुगामियै जोंनि जाय आराध्य देवता, जायखौ जोङो जोंनि सोरजिगिरि, जोंखौ फोथायगिरि एबा जोंनि थांना थानायनि गासै बिथिङाव जोंखौ दैदेनग्रा होनना जों सानो आफा इसोर बोराइ बाथौनि गोथार थावनि नैबे गोथार बाथौ सानसालिखौ बिथांमोना दिनै गायसनबाय। आरो बेजों लोगोसे बिथांमोना दिनै मोनसे बे गामिनि रायजो राजाफोरनि खौसेथि आरो गोहो बोलोखौ बिथांमोना जोंनि गेजेराव एबा जोंनो रोखा फोरमायबाय। बिनि थाखाय बिथांमोननि जि खौसे गोसोजों मावफुंनानै नैबे महर होनायनि थाखाय आं बिथांमोननो एखुनि थाखाय आरोबाव आंनि गोसो सिंनिफ्राय आं साबायखर बावदों आरो खुलुमदों बिथांमोनखौ। गामि बाथौ आफादनि आफादगिरि मानिनां खनसाय खाख्लारि बिथाङा मागो दमासि फोरबोनि सिगांग्रो गाहाम हामलायनाय बयनोबो बावनानै बे हाबाफारिखौ फोजोबनाय बिथिङाव माइनाव थिसननायनि गेजेरजों फोजोबनाय जायो।
खम नखर आरो खम बिबांनि सुबुं अनजिमा थानाय बे गामिनि रायजो राजाफोरा हाबाफारिखौ जागायनायनिफ्राय जोबजासिम जोबोर गाजा गोमजायै आब्रुथि गोनाङै जाफुंसार होनानै फोजोबनो हादोंमोन।